लोगोफोर बाय सनाफोर बाय खुलुमबाय लोगोफोर आंनि संनाय खावनाय इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गावनि बुगालायलाय मोखां गोसो गोरबोनिफ्राय स्लाय बराय हरलायबाय लोगोफोर हा थ' ओरैनो लामा थांसै ओमफ्राय मा होनो अबाव थांनो नागिरदों दा जोङो मा होनो थेमसि बुथुमहैनो नागिरदों आरो जों बोराय बुरै थेमसि मारा होनायानो जोबाखै लोगोफोर ओमफ्राय नै नोंथांमोनहा माबायदि नुदों ओमफ्राय मा होनो मा मानो एकदम रोंलायलाङा हनै जोंना साराबो फैगासिनो सार फैगासिनो आरो वेलकाम सार वेलकाम जों गामिनि सार आरो ओमफ्राय बेवाइ जायो बिराद एदावो आरो आं बेखौ होननाय सानसै गोदो सेंग्राफ्राव सिख्लाफ्राव लोगो मोननाय बा गदायबाबो फैजागौमोन आरो ना मा होनो लाजिनानै थाखोमा मा बुस्थु होनो नागिरदों आयौ आंनो गोदै गोबाब लाबोदों दाहाय खालि सहि बैदि सहि लांबाय थानानै बेबायदि बेबायदि सहि लाङै नोङो आंनि सम्पथिखौ मालाबा लानानै थां दे बिसास गैया बारा हरलाबाय थाना फराय रोंखाया जों आंना बोराया होननाय सानसै ओमफ्राय दा थांबाय थानोसै जों थेमसि बुथुमनो आरो बुथुमखाङाखैहाय माहाजोन मानसिफोरा थाब जोबा बिगाबानि हाखांबाय आरो दालि बिगाथाम बेसर बिगानै थेमसिया बिगाबा 6, 7, 4 बिगा थेमसिया बिगाबानिखौ हाबाय दा ओमफ्राय आराय बिगानि दंबावो आरो नोंहा हाग्रामासो नामा ओमफ्राय नोंहा हाग्रामा नोंखौ हाग्रामा होनना मिन्थिखाथारदों आं जेबो नङालै देनां नोंबो हरबानो जाबाय जोंबो मोनबा दा इउपिपिएलनि मोनबा नोंनो एसे खनसै ओमफ्राय नोंबो हरदो एसे देनां हाग्रामा जाबा जों नांलायलाया आरो बेलेगफोरबायदि जोङो ने रायलायलायनांगौसो रायलायनानैसो होयो जों अब्ला लोगोफोरजों थांबाय थानोसै नोंथांमोनहा बाया मोजां नायलांबाय थादो ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदो अननानै आं चेनेलखौ गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय आरोखि अननानै साबस्क्राइब खालामजोबबाय दा थेमसि बुथुमनायखौ नोंथांमोननो एसे देखायसै मा मावो एसे देखायसै ओमफ्राय रागा जाबाय आरो मा होनो गामियावबो मिटिं दङ दिनै नै लोगोफोर फैयै सफैबाय एकदम बबे आयदायाव एसे रोगाखांगुलायबाय आरो ओमफ्राय हौवाया बैथिं दंहैयो ओमफ्राय नुवाखै लोगोफोर बेसे माबा होनोमोनलाय बेसंगालि अयथासार मा होनदों हा थारैनो जोबमारबाय लोगोफोर खुनुरुखुम हाबाय आरो बारा बुरजा गैखायामोनबो नालाय 2 घन्टा 3 घन्टाजों हानाय जाबाय 9टायाव फैदों नालाय 9, 10, 11 दे 2 घन्टाल' लाबाय माथो लोगोफोर ओमफ्राय अयथासार सान्दुं दुंदों दिनैनो जोबखासिगौमोन लोगोफोर माराया ओमफ्राय आलासि फैयो जोंहा काजलगावनि आदा बाजै जोंनि आइनि बिदानि फिसाजो आरो ओमफ्राय बिसोरो थारमाने फिसाजोखौ नबोदयाव होयोमोन नालाय एबार फिसौ फाइनाल होनानै एबारनिफ्रायनो जोबथा जासिगोन नालाय नबोदयावथ' फिसौ फाइनालसिमल' मेंगुलायबाय रायलायनो हाला ओमफ्राय फिसौ फाइनालसिमल' माबानो मोनो नालाय थानो मोनो नालाय फिसौ फाइनाल होखांबाथाय नबोदयनिफ्राय बिदाय जायो आरो ओमफ्राय फिसौ फाइनाल होखांबाय नालाय दिनैनो जोबथा जाहैदों बिदाय जासिगोन ओमफ्राय दा बे फिसाजोखौ लांनाय फाजिनो जोंनाव हाबफैयो जादों बारा गोजान नंखाया नालाय जोंनिफ्राय बर' बाजाराव नालाय नबोदया बर' बाजार खामारपारायाव नालाय ओमफ्राय दा बिसोरो 1टासोआवसो हजों काजलगावनिफ्राय फैखागोननो जुमाय लोंफैगोनल' खोमा ओमफ्राय बेखायनो ओंखाम जाफैया होननायखाय जोङो फैबाय आरो ओमफ्राय दिनैनो जोबसिगौमोन मारायाबो ओमफ्राय हास्लाबनाय नंला हिनजावखौ अनाबा ओमफ्राय मा खालामनो नागिरदों बेलाय निरसिं सिखानो नागिरदों जा मोजां निरसिं आइयो राद्रायबाय बेखौ मानो लाखो गोरासो लोगोफोरनि दा आं एसे सिगां आंनि हौवाखौ निरसिं खानाय होनाय नुनाय आरो मालाय फरायनाय जाहैनो आं सिगांनो ओमफ्राय नै दा जोङो खिरखियाव देलाय मालाय थांलायबाय लोगोफोर मानि थाखाय थांदों होनोब्ला गेस गैयामोन ओमफ्राय गेसखौनो नाम्बार थेमसि रोगाखांनानै लायनो थांबाय आरो बेजों लोगोसेनो आलासिफोर फैयो होनना खोन्थाखादोंमोन आं बे आलासिफोरनोबो बेदर आरो लोगोफोर नायलांदो नोंथांमोनहा थाङै मोनहैलायबाय गेस अफिस लोगोफोर नोंथांमोनहा नुखादोंना गेसआ माबायदि लारिदों नैबे जाहैबाय गेस रोगाग्रा गारि आरो नोंथांमोना दहाय नुनाया ओमफ्राय नै आरो लोगोसे नाखौ नोंथांमोननो देखायनो सानबाय आं ना लानायखौ माबायदि सायो नाखौ बेयो जाहैबाय आलु हाग्रा आरो लोगोफोर माबायदि जि मोजां जाखायो मालाय सायनायाव खिन्थु बिराद मोजां नुदों आं सायनो रोङा मिन्थिया जिखुनु जाया आंबो नुगोन नालाय ट्राइ खालामनायसै आरो नुवाखै नोंथांमोना नायनो माबायदि सायदों नोंथांमोनाबो मोजां नुदोंबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय नोंथांमोनाबो सायदो आरो बेबायदिनो दसेनो हायो नुवाखै लोगोफोर मोजां नुदोंना मोजां नुवाखै दे कमेन्ट खालामना खोन्था दे नै लोगोफोर उलुबारि बाजारनिफ्राय लाबोनाय अमा बेदर आरो नाखौ लालायबाय आं एवनो रेडिनो एकदम गोथाव एवनानै जाहोनोसै ओमफ्राय नै ओरै थाव होनानै लाबाय आरो लोगोफोर थाव एकदम थाव होनाया माबायदि जाखोनो वेलकाम बाजै वेलकाम दे फुजा होबोदों
ओमफ्राय फैनो लागानि आरोखि फैनो लागानि मालाय एकदम लास्ट नै जोंना बिदाया बेहा बिबोनां थ'दो आलासिया सिगां थ'दो होनदो नै लोगोफोर जोंना आलासिया सौफैबायानो बे जाहैबाय बेनो नवोदयाव फरायनाय गथ'आ ओमफ्राय बै जाहैबाय आदा बे बाजैनिनो फिसाय जोंनि आइनि बियानैनि फिसाय आरो जोंहा बिदा जाहैबाय ओमफ्राय बैयो आइनि बियानै असे आरो बिनिनो फंबाय ओमफ्राय जोंना बिदायाबो मा होनोमोनलाय हाइ स्कुलाव मास्टार मावलायबावोहाय लोगोफोर ओमफ्राय आंहा एकदम इन्टारेस्टल' आरोखि बिसोरजों लोगो मोनबाथाय लाजाखाया बामि आयु बिदि दंलायबावसो मायनि मासे गोनांबाय गोथाव जागोन बे मासे दंबावसो माबैसेमोनलाय माब्रैमोन नामा मासे मानै माथाम मासे मानै माथाम माब्रै नै लोगोफोर आंनि हौवाया दहाय बे बामि हास'नाया बेखौ संलायबाय आरामसेनो ओमफ्राय आलासिफोरनो एसे गिदिरखौ नायनानै संबाय ओमफ्राय नै ओरै फिसा रेथेखौ आं अखानायै जानो होननानै दोनबाय मानो होनोब्ला आलासिफोरखौ जालांजोबनो हाया नालाय आलासिफोरखौ जाख'नो हाखायाखै एकदम आंगायजोब्बायमोन अमा बेदर ओमफ्राय मा होनो नायाल'मोन आइटेमा ओमफ्राय बेखौ दैमायाव मोननायखौ नुनानै बायनानै लाखिब्रबनाय आरो लोगोफोर ओमफ्राय दैमानि ना होनबाथाय आरो माथो होनबावनो आरो बिनि गोथावानो बिनि स्वादानो आलादाखा आरोखि टेस्टियानो आलादाखा माबायदि गोथाव नुदों खामानि दामानि मावनानैनो देखायनोनो बावलायलाङो लोगोफोर ओमफ्राय नै अमा बेदरा जानानै बेसेबांल'सैमोन ओमफ्राय नै ना भाजायाबो बेसेखिनिल'सैमोन ओमफ्राय नैबे जाहैबाय आलासिफोर लाबोनाय नेमखि ओमफ्राय र' नोंथांमोना नेबाव देखायबावनो आं नै बे जाहैबाय आलासिफोर लाबोनाय मिस्टि आरो गोदै नै लोगोफोर ना बामिया मोनबायानो ओमफ्राय रोसि जेब दोनबाय आरो एसे जबहोबावदों आङो बेयाव जबथारैनिमोन आथुर जानायखाय होमबाबो खेबनानै दोनबाय आङो ओमफ्राय नै लोगोफोर आलासिफोर थांनो ओंखारबाय थ' थाल्ला प्लास्टिकखौनो नागिरबा मोनासै आङो ओमफ्राय थुमफ्रु गोजा अन्थावनो लकेल साइज लकेलसोखाना लकेलसोखा ओं दिसि नंलाब्रा बै मा होनोमोनलाय ओरैनो अमा लकेलब्रा इयो दिसि नङा नैसिन दं जोंहा गोलाव मासे देरबाय स्लिम जागासिनो दे देनां बेखौनो जाहैसै जों हा आरो बे बिल्डिं अपेनिं खालामबा आंनोसो फानोनो मा बिल्डिं अपेनिं बिल्डिं लुदोंलाय आरो माबायाव ओरैहाय बे खोला नोंसो समाव थैखागोन बायग्रायाबो दे फिथा हास'नो आंखौ लिंहरबानो जाबाय ओइ बाजै बिल्डिं मा होनो माथो बिल्डिं लुगासिनो अपेनिं खालामनो आंखौ लिंहरनो थिनदां इउटुबार हिसाबै आंखौ लिंहरनांगोन ना आलासियाव थांसै दे थांदो बाजै दे नै खुलांनो बेखौ मजिद मोनानो हरदो बैखौ नोंस्रा लांदो थफ्ला गिदिरखौ ओमफ्राय माबा मा होनो आलासियानो फैनो हरनाङा रावबो आलासियानो फैनो हरनाङा होनदों नै बेखौ नानिया मेथाइ जानो लांदो नाङा जायो नामा नांगौनो मेथाइ जानो लांदो हाब लाखिथारबावोनो बाय होनदों आं इउटुबाव खथ्थ' गोबाव जाबाय ब्लग बानाया नोंसोर फैनायखाय बानायदों आङो नोंहाबो गाखोग्रासो सालायग्रासो नोंफ्राय लांदों नोंखौ बावनानै सालायग्रा बेखौनो मानो इयाव गाखोनो नागिरदों हा बेनोथ' जाबाय बेल गैयिखाय गिदों दे माबा लुसाना दं दे बाय या बिबोनां दे आलासिफोर थांबाय थांबाय बिराद आथुर जाबाय माबा न'आव फिसाजोखौ गारबोदों जाहैदों बिनि थाखायनो जि आथुर जानानै थांबाय आरो दाख्लैसो सिखाव हाबदोंनो नङाबा फिसाजोखौबो लाबोफागौमोन फिसाजो उन्दैखौ दा फिसाजो गिदिरखौ नवोदयाव लांफैदों ओमफ्राय नवोदयाव दिनै फिसौ फाइनाला लास्ट जाबाय नालाय ओमफ्राय जोब्बाय नालाय बेखौ लांफैबाय आरो ओमफ्राय सानसेबो बारा फिसा जायो जारलासो ओमफ्राय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा गोजोननाय थाबाय भिडिअआ माबाफोर जायाखैबा माबाफोर मा बुंनांगौ माबाफोर बुंफ्लांबाय बा लिलि लाला जाबायबा एकदम सिगाङाव माने जोबनायाव निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर बायबायसो ओमफ्राय ब्लगखौथ' आं बानायनो सानदोंमोन बे बाजैमोन फैगोन होननायखाय बाजैनो ओरैनि बानायनाय जाबाय आरो बायबायसै